So guys, ayan. मा खालामो बुलायनांगौ नोंस्रा दा बोरै लागा स' गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय आरो दिनै जों बैग्रि जागोन नै बैग्रि बिफाङाव दंफैयो हानसिजोबगोन जासिजोबनायावसो दं बैग्रि बेगरैनो जानानै बेगरैनो खिसोमजोबगोन जोङो स' बिदिबा नायलांदो मोख्रा बालन्दाया जोंना फिलिगासिनो गोजौआव थानानै फुराबो होसिलागासिनो दं नै औ कुकुरा नै मोख्रा बालन्दाया गाखोलांबाय मोख्रा बालन्दाया फाग्ला दा नङा दानिफ्राय जागासिनो गाव नै जासिनायल' आदसा दायो गुदिजोंसो गाखोनाङो ओरै बिफांजों गाखोनाय फुराबो आयौ माजों गाखोलै खुलुमब्रा मारै खुलुमनांगौब्रा फाग्ला बोरै गाखोगोनलै जय बोरैबाबो गोलैनाय दै बैग्रि बिफाङाव सुथु थाइजोबलाबायनि बोरै जाखोब्रा गाखोग्राया फै बारखरब्रा वाव Wow, man. So guys, दायो नै बैग्रि बिफाङाव सफैबाय बुरा नै फिथाइजों आयौ केमेरायानो जाया मैखि लेरथेनाय बादि नुजोब्बाय केमेराखौ आदै सिवा आदै बारा गैखाया इसेल' जागोन जों बुन्दिया गाखोलायबाय जोंना लागाय बोरै जालाजोबखो बला मोखांजोब्बाय लागायलांबाय होलांबाय माबा माबि होलाजोबदों इंलिस लागायदों मासेनि बायदि मासेया माबाया सेम्पान्जिफोर ओइ बेथ' गिखाबाय दासो मावलाजोब्बाय जोंना मावा 내가 미냐 자네 자나이로 박라 어리 저 스투브라도 내자 가야 되죠 아이쇼 와요 확 나오니 뭐막 봐 다는 거네 콘나이 좋아 이거 그게 아이쇼 미니 방시 자는 날래 다뭐 에곤에서 콘나 다뭐 플라스틱 장기야 롱풋부터 시래보내 와 아슬라 하슬라래 가시 에 박라방 아싱 아슬라가 뭐 와이 এ ভাই মোল্লা বেরে দিতো একটা দিতো দে দোকানি বন্ধু এ দে দে হ্যাঁ দে দে এ ভাই মোল্লা বেরে দিতো একটা দিতো দে ও মাই গড তেল রাখারা আছে দে গাখাবা গাখারা गिसिबाय फाला बै माबा नै आसला जोंना नै ओंखारनो हाला आसलफ्रा बैग्रि सिजों हायथा जाजोब्बाय उनै जाला आया नै फाग्ला सेन्देल सोना फैबाय हमदैला फुराबा दा हानखांबाय जों जासिजोबगोन बिराद मोजां जायगायावसो थांगोन जों ओरैबायदि जायगा नोंथांमोनाथ' नुफेरखायाखै जाय बिफां बारि बिराद साफा आरो गराय गार्डेन जायगायावसो जानोल' फैलायबाय नै बैग्रि लानानै सोरनाव दं बैग्रिया दे लंपेन्टजों थांसै नामा नोंना फाथो दुरुंजों खाना ला फाग्ला फाथो दुरुंजों आया रेस गैयै लंपेन्ट बोखोखानांगौ फाग्लासो जागोन बेजों जोङो ओरैबायदि प्लेसाव थांगासिनो बैग्रिखौ ओरैबायदि समायना जायगायावसो जाखागोन जानायजों लोगोसे एसे भिटामिनफ्रा बाराय खोमा आंखौसो खेबदोलै आयौ फाग्ला जि जायो आइखोमबो
होबायमोन बियो नाहरना दे खेबगासिनो गां जगलबारियाव नै बै थांसै गराय गार्डेनाव जोंनि लाइजार माबायाव लाइजार दोनसोग्रायाव स' गाइस प्लेसआ बेफोरनो जोंनिया नै बैग्रियाव बावनो जाफैगोन फुरा डेन्जार जोबखा नै आयौ बुंनांखाया आरो ओरै नायफैलाय नैबेनो गराय साबुगा बेनो सेन्देला नै गफोरलाजोबलायबाय स' गाइस आङो दायो जोबोद मेंग्लिबाय जोबोद बैग्रि सोमावनानै जोबोद मेंग्लिबाय बैग्रिखौ जि सोमावबाय आङो आरो हाला बेनिखायनो नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा बैग्रिखौसो फिरिदों आङो फिथाइ जानो थाखायसो सोमावदों अब्ला सोरबा नेगेटिभ सानलायबाय नै दायो प्लेसआबो सफैबाय बेनो जोंनि गराय गार्डेना बावनो जागोन जों बैग्रिखौ बिराद मोजां थान्दा बार खोलो आयै ओरै सेरमांगा दैसा सेरनिफ्राय फैनाय सुहाब फैजोबबाय गामसा सिमानि हाबफैबावबायसो नै आयौ ओइ बाव मा खालामदों नुबाय माबायदि हाग्रा सिं हाबफैनाय जंगलफ्रा बावनो जोंनि आरदा नैबे जानोल' नैबेयो बे जाग्राल' फाग्ला लाजोब बैग्रिया लखबजोब बावनो फुरा लखबजोब जाजोबनांगौ फुरा गाय साथोन ओरै दं नै साथोन बयनावबो दंजोबो बैग्रिया समान रानदो फुल चेलेन्ज जाय हाया बुकडाउन 10 बार मिथिबाय फुरा चेलेन्ज गथ'आ मोजां बासिना लाजोबबाय आयौ बैग्रिया नै खदै दाग' स' गाइस दायो जोङो बैग्रिनि चेलेन्ज नांनो नागिरदों जाय लास्ट जाखाङो बियो बे बैग्रिखौ फुरा बुकडाउन होसिजोबनांगोन आरो स' गाइस बिदिबा भिडिअखौ जोङो जागायसै आरो जोंनि टाइमा जाबाय 1.5 मिनिटजों बे 20टा बैग्रिखौ जों जाय फार्स्ट जाखाङो बे उइनार जागोन आरो जाय लास्ट जाखाङो बिसोर पानिशमेन्ट मोनगोन बुकडाउननि राजि दंना नों ओइ दानक फाग्ला बिजों हानाय बायदि दंखाया फाग्ला मुसुरजों हानाय दंखाया राजि अब्ला भिडिअखौ जागायसै टाइम स्टार्ट जादो बाथायाव फुनासो नाङा टाइमा नै फुरा बारा जालायबाय नै एसे बारा जाबाय स्टप खालामजोब्बाय जों रावबो दाजासै जानो मोनला अब्ला बैग्रिया सानदो खयथा दं फाग्ला दानकआ उइनार नैबे उइनार जाबाय नै बैग्रिया गैखाला दानकआ होजोब्बाय फैबाय दानक सानदो नोंना बैग्रिया बेसेबां आयौ 6 7 8 दं बेना 8 आरो नोंनालाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10टा बेना 10टा नोंना सानदो 1 2 3 4 5 6 7 8 आरो सानैनि समान मा खालामो बुलायनांगौ नोंस्रा दा बोरै लागा समाना बुलायबाय नै आस्लाबखाया फाग्लासो आं जेनबाय बिथांमोना मा चेलेन्ज होयो बेखौ नायनोसै नोंथाङा बुंग्रोदो मा चेलेन्जआव आं जेननायनि मा पानिशमेन्ट होयो चेलेन्ज होनलायलांबाय पानिशमेन्टआ मा होगोन आंखौ पुष्पानि मोसानांगौ नोंहा पुष्पानि बाब आं मोसाफेराखैलै सिनस्रादौआ आरो नोंल' देरहायाखै सासेनाव सोंबावनांगोन नोंसोर सानैजों खोथाया मिलायबासो जागोन ओरैहाय दं नै पुष्पा डेन्स नोंना राय पुष्पा डेन्स सामे होननायखौ लागाय सामे आयौ थैनालाय सामेखौसो नो
स' गाइस जोंनि दिनैनि माबायाबो बैग्रि चेलेन्जआबो थिग जायासै बारा मोजां जायासै जेनेबा जोंनावथ' स्टेन लाबोनाय जायाखै बेनिखायनो मोजां खालामनो हायासै जों बे चेलेन्जखौ एसे केन्सेल हिसाबै लानाय जाबाय जोंनि बैग्रि चेलेन्जआ गैला आरो जों दायो बैग्रिखौ जाखांबाय नोंथांमोना जानो लुगैनायाथ' खदै गलाजोबदों बादि मोनखाबाय आं खदै गदोंबा खिथाहरदो एसे हाननानै हैगोन आङो थफ्लायाव जुलायलायनानै माबायदि गाखोयो नुखाबाय दा फुरा देन्जारसो जोंना बैग्रि गाखोसिग्राफ्राबो गोबां देन्जार गाखोखायो लेंहर सोरनावबा बैग्रि गाखोनांगौबा लागायनानै हैजोबनां अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो एसे खिथाहरदो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुब्लावनानै गयरा खालामजोब जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम आपडेट जाहैयो बयनिख्रुइबो सिगां बावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय टाटा